दिनै 6 नं कुसुगाव बियाबनि सिङाव जे जोङो स्पर्ट्स मेटेरियल्स राननाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ कुसुगाव ब्लक इउथ विंसनि जे अर्गेनाइजआव बे हाबाफारिया जादों आरो बे हाबाफारियाव जोङो केराम बर्ड राननाय जादों लोगोसे भलिबलबो जों राननाय जादों बेजों लोगोसे जों चेस बेखौ राननाय जादों दा जोंनि उद्देश्यआ बेनो जे जोंनि बिटिआर ओनसोलाव जोंनि लाइमोनफोरखौ खेला दिगाव जोङो जौगाहोनो थाखाय खेला दिगाव जाहाथे खेला गेलेनायनि गेजेरजों गावखौ बिश्व दरबाराव जाहाथे गावखौ सिनायथि होनो हानाय बे असिलायै जोङो बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों आरो खेलाल' नङा जों कालचार बिथिङावनो होन बा बिभिन्न बिथिङावनो होन जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय फैगौ समाव भबिष्यतआव जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा माने गोजौ फारसे जौगानो हायो थांना थानायनि जे लामाखौ दिहुननानै लानो हायो बे असिलायैनो जोङो दिनै स्पर्ट्स मेटेरियल्स राननाय हाबाफारिनि गेजेरजों जों लाइमोनफोरजों जे सावरायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा दिनै गेलेनाया गोदो गोदायनिफ्रायनो माने जोंनि समाजाव दिनैल' नङा गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि समाजाव जे गेलेनाय हाबाफारि बेयो जाबोबाय थादों। दा गेलेनाया मोनसे गेलेनायल' नङा बेजों लोगोसे जोंनि देहा जोंनि मेन्टेलि बेफोरबो थिग थायो। दा गेलेनायाव एंगेज थानायनि गेजेरजों जे जोंनि समाजाव जे गाज्रि हाबाफारि जेरै ड्राग्स जुवा बायदियाव गफबनानै थानायनिख्रुइ जोङो जोंनि इयुथफोरखौ डाइभार्ट खालामनानै खेला फारसे जों डाइभार्ट खालामनानै बिथांमोनखौ जों मोजां लामाजों जे दैदेनलांनो हायो बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो बेखिनि हाबाफारिखौ लाबोनाय जादों आरो जोंनि सरकाराबो बेखौनो टारगेट लादों जे जोंनि समाजाव जे गाज्रि हाबाफारिफ्रा बा गाज्रि थासारिया जुदि गैया जानांगौब्ला लाइमोनफोरखौ बिसेसखि जोङो हारिमु बिथिङावनो होन आबादारि बिथिङावनो होन बा दिनै स्पर्ट्स बिथिङावनो होन जों लाइमोनफोरखौ डाइभार्ट खालामनानै बेफोर बिथिंफोराव जों एंगेज खालामनानै दोननांगोन अब्लासो अट'मेटिकेलि जोंनि समाजाव जे गोजोन परिबेस बे लाइमोनफोरखौ मोजां लामाजों दैदेनलांनाय जे परिबेस बे परिबेसखौ जों लाबोनो हागोन। दिनै कुसुगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि इउथ विंनि उद्यगआव सेन्ट्रेलनि इउपिपिएल दोलोनि लाइमोन गांखंनि उद्यगआव दिनै कुसुगाव समस्तिनि 38 क्लाब्सफोरनो जोङो स्पर्ट्स मेटेरियल डिस्ट्रिबिउसन खालामनाय जादों। बेवहाय 38टा क्लाबनो गुबुन गुबुन मेटेरियल्स हरनाय जादों। बिनि गेजेराव दङ जोंहा भलिबल, क्रिकेट बेट, बल, केट, लोगोसे केराम बर्ड, लोगोसे चेस बे मोनब्रै आइटेम्सखौ 38टा क्लाबनो जोंनि समस्तिनि सिङाव थानाय बे क्लाबफोरनो दिनै राननानै हरनाय जादों। बिनि गेजेरजोंनो जों मेसेज होनो सानदों जे प्रमद बर' सारनि जे नेतृत्वआव स्पर्ट्सनि फारसे गोबां गुरुत्थ लादों, गोबां खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि बिटिआर सरकारनि जे स्पर्ट्स मानगोनां दावबायसा बिथाङाबो स्पर्ट्सखौ जोंनि बिटिआरआव डेभेलप खालामनो थाखाय बिथांमोनहा रह रह हर सान खामानि मावगासिनो दङ। दा बाथ्राया बेनो बिटिआरआव जिहेतु जोंहा सान्थिया फैबाय, पिसआ इस्टाब्लिस जाबाय। दा पिस जाखांनाय लोगो लोगोनो जोङो बिभिन्न एंगेलाव जों खामानि मावनो हायो। दा बिनिखायनो जोङो स्पेसियेलि इडुकेसन आरो स्पर्ट्सनि सायाव जोंनि बिटिआर सरकारा गोबां गुरुत्थ लानानै हाबाफारिखौ मावगासिनो दङ। दिनैनि हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै सेन्ट्रेल कमिटि इउथ विंनि मानगोनां वार्किं प्रेसिडेन्ट इरागदाव ब्रह्म बिथां फैनानै बाहागो लाफैदों। लोगोसे जोंनि बिटिआरनि मानगोनां उकिल मोसाहारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो लोगोसे जोंहा गसाइगाव डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि जोंनि कुसुगाव ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोना गासिबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। হয় মই আজি আমি আমাৰ ক্লাবৰ তৰফৰ পৰা বহুতো আনন্দিত। আমি বহুত কথা বস্তু পাইছোঁ স্পৰ্টছৰ বস্তু। আমি বেট পাইছোঁ 2টা আৰু পেড পাইছোঁ 3টা, এটা উইকেট কিপাৰৰ আৰু 2টা বেটছমেনৰ আৰু ষ্টাম্প পাইছোঁ আৰু গ্লভছ আছে 3যোৰ, এটা উইকেট কিপাৰৰ 2টা বেটছমেনৰ আৰু বল আছে 3টা আৰু কিবা আছে জাৰ্চি সেট আছে এটা আৰু বহুত কিবা কিবি বস্তু আছে। তাৰ লগত আমাক ক্যাৰম বৰ্ড আৰু ভলিবল সবকেইটাকে মানে সব বস্তু দিছে। বহুত ধুনীয়া লাগিছে। বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টক আৰু আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক বহুত ধন্যবাদ দিছোঁ আৰু
নেক্সট মানে আৰু বহুত বস্তু এনেকৈ মানে দিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ আৰু যুৱ সমাজক ইমান উন্নতিকৰণৰ কাৰণে বহুত ধন্যবাদ আৰু মানে হাগ্ৰামা গভৰ্ণমেণ্ট থকাৰ পাছত আগত মানে এনেকুৱা দিয়া নাই, এনেকুৱা বস্তু দিয়া নাই, এনেকুৱা সুবিধা দিয়া নাই, খেলৰ কাৰণে সুবিধা দিয়া নাই। আমাক এতিয়া দিয়াৰ কাৰণে খুব ধন্যবাদ। হয়, চৰকাৰক আমি বহুত ধন্যবাদ দিছোঁ মানে এনেকুৱা সুবিধা দিয়াৰ কাৰণে আৰু নেক্সটত মানে আৰু সুবিধা দিব বুলি আমি আশাবাদী আৰু আমি মানে ভাবা নাছিলোঁ ইমান মানে আমাৰ ব্ৰহ্মপুত্ৰ গভৰ্ণমেণ্টে ইমান ধুনীয়া কাম কৰিছে, ইমান ধুনীয়া এটা পদক্ষেপ লৈছে, বহুত ভাল লাগিছে এইটো। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।